खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैथि खेबनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि महरै मैयानि सानाव समायखिराखौ लाबाय जेराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनिफ्राय लानानै मिरु नखर मन्थ्रि अमित शाह राजनाथ सिंह सर्बानन्द सनोवाल आरो मिरुनि गोबां मन्थ्रिफोरा नुजाथिफैनायजों लोगोसे गुबुन गुबुन रायजो आरो इउनियन टेरिटरिनि गासै 2 सीएमफोरा नुजाथिफैदों बेनि मादाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा रानी गुप्ता सोनाब बंगनि बीजेपीनि गोदानै सीएम महरै समायखिरा लानाय शुभेन्दु अधिकारी यूपीनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ आरो गुबुन गुबुन सीएम बिथांमोनहा मैयानि सानाव नुजाथिफैदों बिथांमोनजों लोगोसे एनडीएनि गोबां भिभिआइपिफ्राबो मैयानि सानाव समायखिरा लानाय हाबाफारियाव नुजाथिफैदों मैयानि सानाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया समायखिरा लानायजों लोगोसे रामेश्वर तेली अतुल बरा चरण बर आरो अजन्ता नायक बिथांमोनहाबो मन्थ्रि महरै समायखिराखौ लादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि नैथि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायाव मैयानि सानाव गेदेर दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैनायजों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नखरनि सोद्रोमाफोराबो मैयानि सानाव बाहागो लादों आरो बिथांमोनहा गावसोरनि गोग्गानाय आरो रंजानायखौ फोरमायथिदों रायजोनि गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोराव फरायनाय बर' बिजोंनि फरायसाफोरा बिजाब मोनैनि जाहोनाव फरायनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाब दैथायहरबाय खालि हिस्ट्रि आरो जिअ'ग्राफिखौल' दैथायहरनाय जायाखै होननानै बुंदोंब्लाबो माखासे फरायसालिफ्राव दासिमबो नांगौ बायदि बिजाबखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बा गुबै आयदाफोरनि बिजाबखौनो दासिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बेनि मादाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि एसबी बर' जौसिन गेजेरारि फरायसालियावबो फरायसाफ्रा बिजाब मोनैनि थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 7 थाखो 9 आरो थाखो 10 आव दासिमबो सानखान्थि आयदानि बिजाबा सौफैयाखै गांसेबो सौफैयाखै होननानै फोरमायथिदों आरो गुबुन गुबुन आयदानि बिजाबफ्रा सौफैदोंब्लाबो नांगौ बायदि सौफैयाखै होननानै फोरमायथिदों ओजोंहाय थाखो 12 आवबो मोनथाम आयदानि बिजाबा दासिमबो सौफैयाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सरकारा जाहाथे फरायसाफोरनो थाबैनो बिजाबखौ दैथायहरो बेनि थाखाय खावलायो ओजोंहाय बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनाय बिजाबनि आंखालखौ लानानै धेमाजि जिल्लानि जनाय इउएनबि गोसोखां जौसिन गेजेर फरायसालियाव फरायनाय फरायसाफ्राबो अजद दैखांदों फरायसाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 10 आव दासिमबो सानखान्थि आयदानि बिजाबा गांसेबो सौफैयाखै बेनि अनगायैबो समाज बिगियान आरो जिअ'ग्राफियाबो थोस्लाबाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बिजाबनि जेंनाखौ जाहाथे सुस्रांनानै होनायनि राहा लायो बेनि थाखाय फरायसाफ्रा खावलायहरदों सुपारस्टारनिफ्राय राजखान्थिनि फोथाराव फैनानै तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि जानो हानाय एक्टर विजय थालापाति बिथाङा गिबि मन्थ्रिनि समायखिरा लानाय लोगो लोगोनो एक्सनखौ जागायजेनबाय तामिलनाडुआव गं 717 जौ गलाखौ बन्द खालामनो बिथोन तामिलनाडु स्टेट मार्केटिं कर्परेसनजों सालायजानाय जौ गलाफोरखौ बन्द खालामनो बिथोन स्कुल कलेज मन्दिर बास स्टेन्ड बायदिनि खाथि खाला थानाय जौ गलाफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों बिथाङा तामिलनाडुआव गासै गं 4675 जौ गला दंमोन बेनि मादाव गं 717 जौ गलाखौ बन्द खालामनो थाखाय बिथाङा फोसावबाय फैगौ 2 सप्तानि गेजेरावनो जौ गलाखौ बन्द खालामथारनो नांगोन तामिल आइजोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि खावलायनायाव बे थांखिखौ लादों तामिलनाडु सरकारा गं 717 नि मादाव गं 216 जौ गलायानो मन्दिरनि साखाथियावमोन आरो गं 186 जौ गलाफोरा स्कुल कलेजनि साखाथियाव आरो गं 255 जौ गलाफोरा बास स्टेन्डनि साखाथियावमोन दा बेफोर गासै गं 717 जौ गलाफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होबाय तामिलनाडु सरकारा तामिलनाडुआव थानाय गासै गं 4675 जौ गलानिफ्राय 48,000 कौटि रां आरजियोमोन दा बेनि मादाव गं 717 खौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय फोरमायथिनो गोनांदि टिभिकेनि दैदेनगिरि विजय थालापाति बिथाङा तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लादोंब्लाबो खैफोदा बिथांनिफ्राय जानगाराखै दिनै फिन बिथांनि फ्लर टेस्ट दंबावो फोरमायथिनो गोनांदि टिभिके राजखान्थि दोलोआ गाव हारसिंनो 108 मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय सोरखार दानो थाखाय 108 मासि नांगौमोन अब्लाबो टिभिके राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन फिसा राजखान्थि दोलोजों एलायन्स जानानै 120 सिम लाबोनो हाबायमोन बेनि उनावबो फिन दिनै बिथाङा फ्लर टेस्ट होनो गोनां जागोन नाथाय फ्लर टेस्ट होनायनि सानसे सिगां अदेबानि मैया एआइडिएमकेनि 30 एमएलएफोरा विजय थालापातिनि टिभिके राजखान्थि दोलोखौ मदद होनो थाखाय सिगांबाय एआइडिएमकेआव
गासै 47 MLA दंमोन दा AIDMK आव 17ल' MLA थासिगोन आरो 17 MLA आ DMK राजखान्थि दोलोखौ मदद होसिगोन दैज्लां बोथोर फैबाय जेरावबो थानाय फुख्रि दैमा दैसाफोरा दैजों आबुं जाबाय बेनिखायनो गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा सांग्रां जानाया गाहाम मानोना गुबुन गुबुन बोसोरफोरावबो दैयाव गब'नानै गोबां उन्दै गथ'साफ्रा जिउ खोमानो गोनां जाबोदों थिग बिदिनो आरोबाव सानै उन्दै हिनजावसा गथ'आ दैयाव गब'नानै जिउ खोमानो गोनां जाबाय गसाइगावआव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया बिबैजों 3 उन्दै हिनजावसाफ्रा दैयाव ना गुरनो थांदोंमोन बेयावनो सानैया गब'नानै थैनो गोनां जादों सासेनि गोथै देहाखौ नागिरनानै मोननो हाबाय आरो सासेनि गोथै देहाखौ नागिरनाया जागासिनो दङ गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय बांलाबारिनि मदादि दैमायाव जादों बे जाथाया दैयाव गब'नायखौ खौरां मोननानै गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे SDRFनि हान्जाया गोबां नागिरदोंमोन नागिरनायनि उनाव 9 बोसोर बैसोनि इसा मार्डिनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों नाथाय बिउटि मार्डिनि गोथै देहाखौ बे समसिमाव बोखांनो हाथ'वाखैमोन अरुणाचल प्रदेशआव फिन सानै उदखारिखौ गावथारनो हादों NSCNनि सानैखौ गावथारनो हादों अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव गावथारनो हादों सानैखौ NSCNनि सा 15नि मोनसे हान्जाया अरुणाचल प्रदेशनि माखासे गामिफोराव रां खांबाय थानायनि खौरां मोननानै आसाम राइफल आरो पुलिसआ मोनसे जइन्ट अपारेशन खालामदोंमोन अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानि सिङाव संकिं गामिनि साखाथियावनो अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन जेराव उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन बेयावनो NSCN उदखारि हान्जानि सानैखौ गावथारनो हादों आरो बिसोरनिफ्राय गोबां हाथियार गुलि बारुद बायदिफोरखौबो जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथियो रैखाथि हान्जानिफ्राय पाकिस्तानाव गले गले बम बेरनाय जाथाय थांनाय साननैसो सिगांसो पाकिस्तानाव बम बेरनायजों 21 पुलिसा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनि उनाव फिन आरोबाव पाकिस्तानाव बम बेरनाय जाथाय जायजों 9 जिउ खोमानो गोनां जादों आरो 30 जोखोम जानो गोनां जादों पाकिस्ताननि लाकी मिरवाट जिल्लानि सिङाव थानाय साराय नौरां ओनसोलाव जानो मोन्दों बे जाथाया गंसे रिक्सायाव बमखौ दोनदोंमोन जाय बेफ्रुनायजों 9 जिउ खोमानो गोनां जादों 9नि मादाव सानैयानो ट्राफिक पुलिसमोन आरो सासे आइजोबो दंमोन बे बम बेरहोनाय जाथायखौ रावबो उदखारि हान्जायानो सिमान लायाखै नाथाय बेनि सिगां बन्नौ जिल्लायाव मोनसे पुलिस स्टेशनावबो बम बेरहोनाय जाथाय जादोंमोन जायजों 21 पुलिसफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनिखायनो पाकिस्तान पुलिसआ पाकिस्तान तालिबान उदखारिनि सायाव सन्देह खालामदों कक्राझाराव थानाय बेसि मेमोरियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन लोगोसे हस्टेलावबो फ्रि एडमिशन मोननो हागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो बे बेसि मेमोरियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव जेराव इंलिश बड' आरो एसामिस बे मोनथाम मिडियामाव फरायसाफोरा सायख'नानै फरायनो हागोन मख'नो गोनांदि फरायनायाव लोरबां फरायसाफोरखौ आनजादनि सिगां सिगां एक्सट्रा कोचिं क्लासबो होनाय जायो बे फरायसालियाव फरायनायजों लोगोसे हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय थानायनि मोजां खाबुबो दङ देबानि हस्टेलबो दङ फोरमायथिनो गोनांदि थांनाय हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादाव 12 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों 21 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन आरो 11 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन मोननो हादों बेनि मादाव सासेया डिस्टिंक्शन मोननो हादों मोजाङै सुलाद लानो थाखाय 8638745056 नङाब्ला 9957015402 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों